खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी। रंजालि बैसागोआ सफैनायजों लोगोसे बिटिआर काउन्सिल बिसायख'थियाबो गेजेराव आरो माखासेल' दान दंसै आरो बेखौ नोजोर होनानै मिरु इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारि बिथाङा गोबां मानि बाथ्रा बुंदों आरो फैबाय थानाय बिसायख'थिखौ नोजोर होनानै राजु कुमार नार्जारिनि दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि दोलोआ सान हर जगदान खालामनायनि हाबाफारियाव मुखुब जादों। रंजालि बैसागोजों लोगोसे राजखान्थिनिबो खामानि मावनो बावाखै राजु कुमार नार्जारि बिथाङा आरो बिथाङा फोरमायदों दि एबा गोख्रों बाथ्राजों बिथाङा दाबि दैखांदों दि बड'लेण्ड ओनसोलाव एबा बिटिआरआव इउपिपिएलनि अनगायै गुबुन राजखान्थि दोलोआ इउपिपिएल राजखान्थि हानजाजों फेर मारिनो हानाय फेर फाथिनो हानाय मोनसेबो राजखान्थि दोलोनि एबा दोलो गैला होननानै बे समाव गोख्रों बाथ्रा बुंदों राजु कुमार नार्जारि बिथाङा फोरमायदों दि इउपिपिएल राजखान्थि दोलोखौ बिटिआर ओनसोलाव फेर फाथिनो हानाय बा इउपिपिएल राजखान्थि दोलोजों फेर मारिनो हानाय जेबो मोनसेबो राजखान्थि दोलोआव गोहो गैला होननानै बाथ्रा बुंदों राजु कुमार नार्जारि बिथाङा आरो बिथाङा बेनि गेजेरावनो गोदानै राजखान्थि जोनोम होनाय डक्टर अनजालि दैमारि बिथांनि बे गोदान राजखान्थि एपिबि राजखान्थि हानजानि सायावबो बिथाङा बाथ्रा बुंदों दि बैथि बोसोरनि जा साननैसो एबा दान मोननैसोनि उनावनो जा बिटिसि काउन्सिल बिसायख'थिया जानो थांगासिनो दं बे बिटिसि काउन्सिल बिसायख'थियाव जे एपिबि गोदान राजखान्थि दोलोआ मायाबा मोनसे गोहोम खोलैनो हागोन बेखौ आं नुहुराखै होननानै बे समाव बाथ्रा बुंदों राजु कुमार नार्जारि बिथाङा फिन फोरमायबावदों दि दा बयसो जिल्ला कमिटिखौ दाफुंनो हादों अब्ला प्राइमारिसिम माबोरैहाय मावहैनो हागोन फैबाय थानाय बिसायख'थियाव दा बेखायनो फैबाय थानाय समाव जे मायाबा मोनसे इफेक्ट खालामनो हागोन गोदान राजखान्थि दोलोआ बेखौ नुहुराखै होननानै बे समाव राजु कुमार नार्जारि बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंना होदों। दानिया फैदो बिदिब्ला राजु कुमार नार्जारि बिथाङा गोदान राजखान्थि दोलोनि सायाव माबायदि बाथ्रा बुंदों लोगोसे बिटिआर ओनसोलाव एबा बड'लेण्ड ओनसोलावनो इउपिपिएल राजखान्थि दोलोखौ दि फेर मारिनो हानाय एबा फेर फाथिनो हानाय मोनसेबो राजखान्थि दोलो गैया होननानै माबायदि बाथ्रा बुंदों जों बिथांनिफ्राय आबुङै खोनासंना लादोनि। जोंनि गणतन्त्र हादोराव भारत बायदि गणतन्त्र हादोराव बयहाबो मोन्थाय दङ। एपिबि पार्टिया गसाइगाव डिस्ट्रिक्ट जे दाफैदों मैया जों बेखौ बरायदों। जोङो बिथांमोनखौहाय माने जोंनि गोसो गोरबोनि हामलायनायबो जासिहरदों। बिथांमोनखौ जों अल दा बेस्ट होननानै बुंदों। खिन्थु खोथाया जाहैबाय मा दा इलेक्सना फैगौ सेप्तेम्बर दानाव दासो जुदि बिथांमोना डिस्ट्रिक्ट कमिटि दादों बेबो एडहक कमिटिसो दादों होननानै आं खोनादों। गतिके माब्ला ब्लक कमिटि दागोन माब्ला प्राइमारि कमिटि दागोन माब्ला बुथ कमिटि दागोन बिथांमोना बिसायख'थिनि थाखाय साखाफारा जानो समखौनो मोननाय नङा। बिनि अनगायैबो जिहेतु जोंनि बड'लेण्ड ओनसोलावहाय दिनै इउपिपिएलजों फेर मारिनो थाखाय खुनु हान्जायानो गैया। गतिके जेखि हान्जायानो फैया मानो सोर बिपिएफ फैयो ना कंग्रेस फैयो ना एपिबि फैयो जोंनि इउपिपिएल हान्जाया दिनै जोबोद मजबुत मोनसे हान्जा। गसाइगावल' नङा सारा बड'लेण्ड ओनसोलावनो दिनै इउपिपिएलनि अनगायै गुबुन मोनसे हान्जाया फेर मारिनो हानाय खुनु थासारियानो गैया। दिनै 45 न'खर बेयाव मानसि हिसाबै गोबां दङ। 45 न'खर जोंनि कुरुक कमिउनिटिनि बा उराव कमिउनिटिनि न'खरफोरा दिनैहाय जोंनि इउपिपिएल हान्जायाव जइन जादों।